खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदि दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि लेट्स गो आखाइ खब रायजोफोर आखाइ खब मिनिथाव बाथ्रा लोगोफोर आखाइ खब होननाय जिनिसखौ बिनानै आखाइ खबो जाया बिनानैनो आखाइ खबहोना लादों नोंथांमोना जाथायखौ मिथिनो एबा बुजिनो आद्रा गैया अब्लाबो आं नोंथांमोननो फिन आंनि फारसेनिफ्रायबो दिन्थिनानै होबाय बा खोनासंहोनाय जाबाय स' नोंथांमोना खोनासंनानै ला जोंनि बर'नि सासे लिडारनि रावखौ आखाइ खब लोगोफोर आखाइ खब नायनानै ला नोंथांमोना सोरबा प्रमद बर'आ एबसुआ बे दैजिं फेस्टिभेलखौ अपोज खालामनानै होबथानानै अबजेक्सन खालामनानै खुनु देरहाया आं लाजियो आखाइ खब साला जों मा खालामनो नागिरदों बिसोर मा बुजिदों नोंथांमोना आं जा बाथ्राखौ लानानै भिडिअ खालामदों नोंथांमोना मिथिखाबाय आरो बे बाथ्राखौ सोर बुंदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो सानासै मानोना बे बाथ्राया अलरेडि ससियेल मिडियायाव भाइरेल जाखाबाय स' आं बिथांमोनखौ जास्ट बेखौल' बुंनो सानदों दि जायफोर जोंनि दैदेनगिरिफोरा दासिमबो गोरोबलायनो हायाखै अन्नानै गोरोबलायदो आं आखाइ खबजोबनानै खुलुमो अन्नानै जोंनि बर' हारिनि लिडारफोरा खौसे जाजोबनांगौ अब्लासो जोङो थांना थानो हागोन बे बुहुमाव खौसे जानानै थाङोब्लासो जों गेरेमसा हारि दानो हागोन नङाब्ला जानाय नङा दिनै सासेजों गाबोन बै सासेजों बिदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया गोमालांगोन सानसे बे बुहुमनिफ्राय अन्नानै बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों दि बे भिडिअनि गेजेरजों जोंनि लिडारफोरा सिगांग्रो खौसे जाग्रो जोंनि रायजो राजा बिथांमोना खौसेयानोखा मिथिबायना लोगोफोर रायजो राजा बिथांमोना खौसेयानोखा लिडारफोरा खौसे जाब्लानो जों खौसेयानोखा दाबो जों खौसेयावनो दङ नाथाय लिडारफोरासो बिथिं थांहां नै नोंथांमोना खोनाखाबाय भिडिअ मा बुंलांखो दैजिं फेस्टिभेलनि बे जौसांनिफ्राय मा राव खोनाखो नोंथांमोना बयबो मिथिबाय आरो बे बाथ्राया बे भिडिअआ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों स' आं नोंथांमोननो जास्ट माने बेखौहाय फोरमायनोल' सानदों माने जोंनि लिडारफ्रा खौसे जानांगौ होननानै बेखौ बेनि थाखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअ खालामनानै हगारबाय स' नाय आखाइ खब होननानै बिनानै लादों आखाइ खबनो खावलायदों लोगोफोर आखाइ खब होननाय जिनिसखौ बिनानै मोनो नामा सोरबा लिडारा आखाइ खब होननानै बुङो नामा आखाइ खब होननानै बुङो बेयाव नाय दैजिं फेस्टिभेलाव आखाइ खब होननानै जा सोदोबखौ जों खोनाबाय नाथाय बिनि उल्थायै फिननाय बे आखाइ खबनायखौनो मोनासै माथो आखाइ खबनाय सोदोबखौनो खोनायासै जोङो ना नोंथांमोना खोनाबाय नामा लोगोफोरा आं खोनायाखै खिन्थु आखाइ खबनाय सोदोबखौनो मिनिदोंसो मानसिफ्रा थोद लासिंसिंनो आखाइ खब होननानै स' जियानो जा बेफोर थाथोंसै जोंनि बर' हारिनि लिडारफोरा सम आरो खाबु थानायावनो खौसे जानांगौ आं बेखौनो खावलायबाय दा बे समावनो जोङो खौसे जानानै लायाब्ला गुबुना जोंखौ मिनिगासिनो दङ बेफोरबायदि जाथायफोरखौ नुबाय थायोब्ला मिनिगोन जोंखौ गुबुना मिनिखादों मिनिनानै जोंखौ नारसेबनो बायदिसिना रायखोमानो चान्स लागासिनो दङ बेफोरनो मोनसे स्कुप थारमाने गुबुन हारिया जोंखौ गादबनायनि स' अन्नानै आं खावलायनो सानो जोंनि लिडारफोरा खौसे जानांगौ स' आरो बांद्राय गोबाव खालामनाया नङाबा भिडिअआ गोलाव जायो आं दिनैनि बे सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायबाय खौसे जानो थाखाय खावलायबाय आङो जोंनि लिडारफोरखौ स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होथार जाहाथे नोंथांमोननि गेजेराव आं मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों नोंथांमोननि मोनफा लाइकआनो आंखौ भिडिअ खालामबाय थानो थुलुंगा होबाय थायो स' जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बा बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदि दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय